दिनै इउपिपिएलनि फारसे माने गोसो बोगनायखौ जइन जादों मटिभेट समस्थिया दिनै जितु माबादों बेयाव सा 500निख्रुइ बांसिन गुबुन गुबुन पार्टियाव हाबना थानाय सुबुंफ्रा जे इउपिपिएल जुगदान खालाम बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा आरो बे जोंनि हान्जानि थाखाय जोंनि इउपिपिएलनि थाखाय मोनसे मोजां रादाब बे रायजोफ्रा बांसिनानो गुबुन गुबुन पार्टियाव दंमोन बे गाव गावनि पार्टिखौ गारनानै दिनै इउपिपिएल फैनायनि मूल जाहोनानो जाबाय जे बे पार्टिफ्रा थानो बिथांमोना जेबो आसा नुहुराखै बरन्च इउपिपिएलआ थांनाय 4 बोसोरब्रै जि सरकार सालाय बे सरकारनि समाव रायजो राजानि थाखाय जौगानायनि खामानि मावनाय रायजो राजानि जेंनाफोरखौ बोस्रांनाय बे खामानिखौ जोबोर नुदों बिनि अनगायैबो मानव गिदिर प्रमद बर'नि नेतृत्वनि जि सरकार बे सरकारा थांनाय बोसोर बेयाव बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि लाबोनो हादों गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव गोरोबलायनाय लाबोनो हादों आरो बेनो अन्तत जोंनि माबाखौ जोंनि बे बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिथा गायसननाय बायदि जाना बेनिखायनो बिनि सायाव फोथायनानै दिनै मानव गिदिर प्रमद बर'नि जितु दैदेननाय बिनियाव गोजोननाय मोननानै लोगोसे इउपिपिएल सरकारनि जे गासैखौबो समान मोनथाय समान सुबिदा होनानै जौगाखांनो थाखाय खामानि मावनाय बेफोरखौ गोजोननाय मोननानै दिनै बिथांमोना जुगदान खालामदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो बेनिखायनो बे रायजो राजाफोरनि लैहोर लैहोर जुगदान खालामनायानो इउपिपिएलआ जे नेक्स्ट बिसायख'थि देरहानाय सरकार जे दाबावगोन बे बाथ्राखौ स्पष्ट दिन्थिदों अब्लाबो नुबाय दिनै जिहेतु बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव जितु माने गोरोबथाय दङ अब्लाबो इलेक्सनाव नाथाय बिथांमोनाबो गाव गावखौ गेलेगोन माने दासिमहालागै थांनाय बोसोरब्रै जों केन्द्र सरकार रायजो सरकारि काउन्सिल सरकाराव मोननैबो हान्जाजों जथायै सरकार सालायदों दा नेक्स्ट फैगोन बिसायख'थियाव जों माबोरै हारसिं गेलेगोन ना जयै गेलेगोन बिनि जेबो सावरायलायनाय जायाखै बेनिखायनो आं बे बिथिङाव जेबो कमेन्ट होनो गोसो गैया सावरायलायनानै जि डिसिसन जायो बेनो जाहैगोन मोनसे फोसावबाय थादों जिहेतु माने 4 कौटिनि जितु बिजाबनि मोनसे केलेंकारिनि खोथाखौ लानानै गोबां माने रायजोफोरनियाव माने एसे बिभ्रान्थि जादों दा बेयो बेबायदि माबाथ' आंनि आखायाव जेबो तथ्य सफैयाखै बेनिखायनो आं बे बिथिङाव जेबो कमेन्ट होआ बे हयथ' किसुमान माबानि दुष्ट चक्रनि अपप्रचारबो जानो हागौ दिनै जिहेतु मोदै बरिया जिहेतु माने गुबुननि आखायाव दङ दा बिथांखौ उदार खालामनो थाखाय बियो 100% दिनैनि जि थासारि ओरैनो दा जिहेतु डिसिसन जाखायाखै सावरायलायनायानो जायाखै बे मुदैबारिया सोर गेलेगोन इतिमध्य दा जिहेतु बिजेपिनि बिजाथिया इएम जानानै दंखायो दा बेयो मा धरननि जागोन बेखौ जों जिहेतु सावरायाखै बेनिखायनो बे सोमोन्दै मा गैया खिन्थु पार्टि हिसाबै गासैबो पार्टिनि निजा निजा प्रसेसता निजा निजा नाजानाया थागोन बेनिखायनो जों जोंनि पार्टिखौ स्ट्रं खालामनो नागिरदों बिजेपिआव पार्टि स्ट्रं खालामनो नागिरखायो जेरावखि जाया बे बेबस्थाया जोंहा थानांगोन आरो प्रत्येक राजनितिक हान्जाफ्रानो बेबायदि नाजानाया थायोब्लासो लास्ट जिबायदि डिसिसन जायो बे डिसिसन थाबनो माबाहैनो खामानि मावहैनो देरहाहैनायनि खाबुखौ लानो हागोन